गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दखरा एबसुनि खुंगा 47थि थान्दै जखन्थाइखौ खुंफुंनो थाखाय मैया दखरा एबसुनि सिङाव थानाय दैमाजिं गामियाव मोनसे मेहेरगोनां मेलनि गेजेरजों बानजाय आफाद दानाय जायो। बे बानजाय आफादनि आफादगिरि मासिखौ बिरजय बर' बिथांखौ सायख'नाय जायो आरो नेहाथारि बिबानखौ होयो दावहार बर' बिथांनो। बे मेहेरगोनां थान्दै जथुमनि गेजेरजों आथिखालनि थासारि, सोलोंथाइ बिथिं, समाजारि सांग्रांथि बिथिं आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय जागोन। देग्लायनि खुंगा 47थि थान्दै जखन्थाइखौ सानसेनि हाबाफारि लानानै डिसेम्बर दाननि 16 खालाराव दैमाजिं गामिनि गेवलां फोथाराव लानाय जागोन। मख'नो गोनांदि बानजाय आफाद दानाय हाबाफारियाव बाहागो लायो उदालगुरि जिल्ला एबसुनि बुंथिगिरि रहित बसुमतारी, दखरा एबसुनि आफादगिरि अजित बर', खाग्राबारि इउएन एकाडेमिनि गोरायुं जयत बर', बोसोनगिरि दखरा एबसु जसेफ बर', डिमाकुसि जौमा फरायसालि लोगो बिबुंग्रा सोरांसा बर' आरो दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि बड'सा दैमारिखौ लाफानानै बिबानगिरि बिथांमोन लोगोसे रायजो राजाफ्रा बाहागो लायो। NLFBनि सासे सोद्रोमाखौ पुलिसा खादों। रां दाबिनायनि दायाव पुलिसा सासे NLFB आफादनि सोद्रोमाखौ हमदों। थांनाय हरनि समाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकायाव माखासे फालांगिरिफोरनिफ्राय रां दाबिनायनि दायाव सासे NLFB आफादनि सोद्रोमाखौ हमदों क'क्राझार पुलिसा। हमजानाय NLFB आफादनि सोद्रोमाखौ 38 बोसोर बैसोनि सुजित माराक होननानै मिथिनो मोननाय जादों। खलायगाव मुंख्लं जोलुर बादायनाया जोबनानै थांबाय। कबिरालि एफसिआ चेम्पियन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खलायगाव दखरा एबसु आरो खलायगाव गेलेमु आफादा जथाय बानजायनाय 18थि बड'लेण्ड मुंख्लं जोलुर बादायनायाव कबिरालि एफसिआ देरहासार जाना चेम्पियननि ट्रफिखौ आजावनो हायो। खलायगाव जौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया बेखेवना होनाय जोबथा गेलेनायाव कबिरालि एफसिआ ककाबस्ति बिरसा एफसिखौ 3-1 गलाव फेजेनना देरहासार जायो। देरहासार दोलो कबिरालि एफसिनो बिटिआरनि एम दिगन्त बराया नोगोद रांजों लोगोसे ट्रफिखौ बावहरो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। थांनाय 23 अक्ट'बर सानखालि न' खामजानाय दुखुथिया फिलिमन बरगयारि नखराव MLA जिरन बसुमतारीया खौरां लाफैदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामिनि फिलिमन बरगयारि न'आ थांनाय 23 अक्ट'बर सानखालि हरखाबै अर नांनानै खामनानै सेवहांगार जादोंमोन। न' खामनायनि जाहोनाव गोबां लाइ लथरफोरजों लोगोसे नखरनि सम्पतिफ्रा खामनानै गोबां खहा जानांदोंमोन। बे दुखुथिया नखरावनो मैया गसाइगाव बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारीया खौरां लाफैनायजों लोगोसे दुखुथिया नखरनो राङारि मदद होनायखौबो नुनो मोननाय जायो। बे नायगिदिंफैनाय हाबाफारियाव MLA बिथांजों लोगोसे जमदुवार बियाबनि लोगो TCLCC मासिगिरि निलुत बसुमतारीजों लोगोसे UPPL दोलोनि मजाति प्राइमारिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। राजखान्थिनि दुंबुर खौरां। MP टिकेटखौ लाना कंग्रेसनि गेजेराव सोमजिदों दावहा। क'क्राझार कंग्रेस मावखुलियाव कुरुक्षेत्र दावहा। क'क्राझार सहरनि रनेन्द्र भवनाव सोमजिदों दोलोनि गेजेरावनो कुरुक्षेत्र दावहा। क'क्राझार लकसभा बियाबाव टिकेट नांगौ गर्जन मुसाहारि आरो प्रबिन बर'नो। प्रबिन बर'आ क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय बिजाथि लुबैना क'क्राझाराव मावफुं मेल जुथुमनाय समावनो दोलोनि गेजेराव कुरुक्षेत्र दावहा। क'क्राझार लकसभा बियाबाव कंग्रेसआ सोरनो टिकेट होगोन बेखौ उननि समावसो मिथिनो हागोन। जोबोद गोजोनथाव खौरां। भियेटनाम हादर फारसे बड'लेण्डनि बागुरुम्बा मोसाखावरि हानजाया दावबायलांबाय। 28 आरो 29 अक्ट'बराव भियेटनाम हादराव खुंजानो गोनां नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलाव बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन बड'लेण्डनि क'क्राझार आरो रामफलबिलनि मोसाखावरि हानजाया। बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म, उथुल बरा आरो MLA लरेन्स इस्लारिया बाहागो लाहैगोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दुलाराय बाथौ गुथुनि खौरांगिरि मेल। बर'नि गुबै धोरोमा बाथौ धोरोमा नङा होननानै बड' ख्रिस्टियान कार्टुन इउटुब चेनेला बुंनायनि सायाव
गोख्रों फिननाय होदों। दुलाराय बाथौ गुथुनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा बर'नि गुबै धोरोमा बाथौ नङा होननानै बुंनाय बाथ्राखौ 24 घन्टानि गेजेराव बोखांनानै लायाब्ला आयेन खान्थि बायदि राहा लागोन बाथौ गौथुमा। थांनाय साननैसो आगोल मोनसे बड' ख्रिस्टियान कार्टुन मुंनि इउटुब चेनेला बर'नि गुबै धोरोमा बाथौ धोरोम नङा होननानै लाजि फोनांनायनि सायाव गोख्रों फिननाय होदों। बे बाथ्रा बुंनायखौ लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलियाव बड' ख्रिस्टियान कार्टुन इउटुब चेनेलनि सायाव मोनसे खौरांगिरि मेल खुंदों। खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोरमायथिदों दि 24 घन्टानि गेजेराव बोखांनानै लायाब्ला आयेन खान्थि बायदियै गं 28 जिल्ला बाथौ आफादा गांफा गांफा एफआइआर होनाय जागोन होननानै फोरमायदों दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा।